खुलुमबाय लोगोफोर गहपुर साइडनिनो सार बुद्धिराम बसुमतारी सानसे समनि आबसुनि बारग' नेहाथारि बिथाङा दिनैहाय मा फोरमायदों दिनै बिनि सायावसो जों दान्दिसे खोनासंनानै लानि। मैया चिफ इलेक्शन कमिशन अफ इंडिया निफ्राय आसामनि constituencies, parliamentary constituencies and assembly constituency को दाफामफिननो थाखाय मोनसे delimitation exercise खालामदोंमोन। बिनि रिजाल्टआ first proposal हिसाबै मैया बेलासिनि समाव कमिशननिफ्राय नोटिफिकेशन ओंखारदों। प्रपोजालसो बे फाइनाल नङा। दा बे प्रपोजालखौ जेब्ला वेबसाइटनिफ्राय आं डाउनलड खालामनानै जोंनि गहपुर समस्तिनि गामिफोरखौ आं चेक खालामना नायोब्ला नुबाय जे मस्ट आनफर्चुनेट जाबाय जे जुदि बे प्रपोजालानो फाइनाली एक्सेप्ट जायोब्ला गहपुरनि जि मोजोमसे बर'फोर दङमोन गोदोनिफ्रायनो ज' आन्दोलन खालामबोनाय ज' राजनीतिक सामाजिक जि सिद्धान्तफोर ज' लाबोयोमोन बे दिनै आलदा आलदा जासिगोन। मानो होनोबा समस्तिया माखासे गहपुराव थालांसिगोन आलुपारा गाव पन्चायत आरो बिनि अनगायै गुबुन मेक्सिमाम बिहालिनि 71 बिहालि एससी शेड्यूल कास्ट रिजार्भआव थांसिगोन। बर'फ्रा टटेलि गावस्राजोबनाय जासिगोन। जि एसे मोजोमसे मिसिं कमिउनिटी ट्राइबेल भटार जि पलिटिक्स गेलेबाय थायोमोन बे माने नोरजिया जासिगोन। बेयाव रावनिबो सोलिनाय नंला। दा आनफर्चुनेट समाव माने प्रथमावनो आङो दान्थे बिदान्थे खालामालासिनो बे दान्थे बिदान्थे खालामनो गोसो गैया। आं खावलायनोसो लुगैयो जे गहपुरनि साफ्रोमबो सांग्रांथि गोनां दल संगठन व्यक्ति गासैबो ज' जालायनानै नैबे जुलाइ दाननि 11 अक्ट'सिमहालागै जि अजर आपुथि होनायनि मोनसे सुबिदा होबाय कमिसना। बेयाव माने लोगो लालायनानै जुक्तिफोरखौ थिक खालामलायनानै गामिफोरनि मेपखौ थिक खालामलायनानै सम दं। बेयो जाफुंसार जानाय जायो उननि बाथ्रा। किन्तु दावहाखौ फोथाराव ओंखारालासिनो जों जेनखागोन होननानै थानायाबो थिग नङा। बेनि थाखायनो आं खावलायदों। आं खोनानो मोनदों मोननैसो बर'नि आफादफ्रा दा एसे सिरियासै लादों। जि समाव सिरियास लानांगौमोन हयथ' इनफरमेशन गेप्सनि थाखाय बिथांमोना सिरियास लानो हायाखिसै। आरो आं खावलायबायदोंमोनबो बै समाव भाया मिडिया आं जनायदोंमोन जे ओरैबायदि जानो थांगासिनो दङ जातीय संगठनफ्रा बेखौ सिरियासलि लायाब्ला बे उनाव माने गावजों गाव क्रिटिसाइज खालामलायनायनि अनगायै जेबो जानाय नङा। आनफर्चुनेट बिनिख्रुइ आरो दुखुनांथावसिम आरो जेबो जानाय नंला। जातिनि अस्तित्व थानाय नंला। मानो होनबा मोनफ्रोमबो डिसिसना पलिटिकल पावारजों जायो। नों स्कुल गंसे जुदि प्रभिन्सियेलाइज खालामनांगौब्लाबो लामा दोंसे खोनोब्लाबो राजनीतिक पावारनि प्रयोजन जायो। बै राजनीतिक पावारा जेब्ला माने नोंनि आखायाव गैया नों बेयाव गाबख्रावनानै लाब गैया। आरो मोनसे बाथ्राखौ क्लियार खालामना लानाया मोजां रायजो राजाफ्रा बाय सिम्पेथि सोरनिबा अननायाव राजनितियाव बाय सिम्पेथि माबा मोनसे मोनफेरनायनि नजिर गैया। बर'फ्रा जि मोनदों गहपुराव ट्राइबेलफ्रा जि मोनदों जि दा दिनैनि अबस्था बे किन्तु मिसिं आरो बर'फोरनि ट्राइबेलफोरनि भटारनि संख्याखौ लानानैसो मोनदोंमोन आरो राजनितिया बेनो खैसारा। दा बुंनो थाङोबा आं दा जुदि लकेल एमएलए को बुङोबा बिजेपि बर' बिजेपिफ्रा गाज्रि मोनगोन। किन्तु थार बाथ्राखौथ' बुंनांगोन। बेयाव बिसिनि अंकआ क्लियार। दानि प्रेजेन्ट बिजेपि सरकारनि अंकआ क्लियार जे जुदि सोनाबहाथिं समानै दानोमोनब्ला समानै जुदि दानख'योमोनब्ला गहपुर समस्तिखौ जोंनि ट्राइबेल माने पपुलेशननि पार्सेन्टेजआ more than 32 ओमफ्राय 34 जायो आरो होमबाना बेयाव एसटी रिजार्वेशन फैगौमोन। बिसोर बे मोजां क्लियार मिन्थिगौ बेखौ। बिनिखायनो मा खालामनांगौ बिनि फर्मुलाखौ बिसोर बानायबाय। सारा एडमिनिस्ट्रेशन
जिल्ला डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन साब डिभिजन इभेन सार्कोल अफिसनिफ्रायबो सासेबो माने ट्राइबेल माने अफिसार्स ट्राइबेल कर्मचारिखौ बिसोर इनभल्भ खालामाखै माने स्टेट इलेक्शन कमिशना अनलि माने हारसाफोरनि कर्मचारिखौ लानानै बे ड्राफ्टखौ मावदों होननानै आंनिसिम खबर फैदों आरो बे अथेन्टिक आरो आं अफिसाव खबर लानाय मथेबा बेयाव सासेबो ट्राइबेल माने कर्मचारिफोरखौ होआखै इभेन माने अफिसाव थानाय जाय ट्राइबेल माने कर्मचारिफोर बिसोरखौ मिन्थिजानो गिनानै स्रोद रायलायनानै डिटिपि खालामनायफ्रावबो माने अफिसनि बाहेरायाव थांनानैसो डिटिपि खालामनानै हरदों बिसोर दा नों मोनसे बाथ्राखौ नायदे जोंनि माने सनापुर गाव पन्चायतनि माखासे एक्सक्लुडिं जि माने माने गामिफोरखौ बिसोर बेयाव देखायनाय जादों आरो दा एंखोरबारिनिफ्राय लानानै माने माबा मा होनो उत्तर कलाबारिनि एंखोरबारि पालेंबारिखौ लानानै इनिफ्राय ओरै खोला माने माबासिम राङाजान माने बे एरियाखौ लानानै मा होननानै बुङो बे गपालपुर पन्चायतखौ लानानै बिसोरो माने माबायाव लांबाय बिहालियाव लांबाय 71 बिहालियाव थारमाने आलुफारा गाव पन्चायतआ अरुणाचल सीमा आरो सानजानि माने लखिमपुरनि माने सीमा दा सा सानजा खनायाव मोनसे माने पन्चायत दोननानै ओरै सारा माबाजों बर'फोरखौ बासि लांबाय आरोना दिप बायदि जाबाय माने ना कन्टिगुवास मेनटेन जायाखिसै जुदि बिसिनि अफिसियेल्सफ्रा जुदि बेखौ कन्टिगुवास मेनटेन जायाब्ला माने उजुर आपत्तिफ्रा सोलिगोन बेखौ बिसोरो मावनाय नङामोन अफिसाव थानाय मानसिफ्राबो हयथ' बिसिनि टटेलि जोंनि जिअग्राफिकेल जि माने एरिया गामिफोरनि माने लकेशन्सखौ बिसोर मिथियाखैमोन ओंखायनो बे भुलफ्रा जादों आरो बेनो जोंनि मोनसे दा माने चान्स आरो जे बे माबाखौ गोरोन्थिखौ देखायनानै मेपाव खिन्थानानै जों उजुर आपत्तिखौ होनो हायो हयथ' कन्टिगुवासआ जुदि मिलायाब्ला जोंनि उजुर आपत्तिया खाथिनोबो हागौ आरो बेनिखायनो आं रायजोफोरखौ दल संगठन जेसेबां माने गोरों गोरा मानसिफोर दं बेखौ माने जयै बे हारसिं मावनो हानायनि बेफार नङा दै सोरबा सासेनि माने माबाजों खौसे मावथारनांगोन अबेबा खामानिखौ नों रोंगौ अबेबा खामानिखौ आं रोंगौ आं रोंनायखौ नों रोङा जानो हागौ नों रोंनायखौ आं रोङा जानो हागौ जों सानैबो खामानिखौ रोंगौ जानो हागौ खिन्थु बै लकेसननि नों माबाखौथ' नों मिथिजोबा ना अबे गामिया अबे खनायाव दङ मेपनि अबे खनायाव दं आंबोथ' मिथिजोबा नोंबोथ' मिथिजोबा ओंखायनो बयबो माने नाजाथारनांगोन आरो आं खोनानो मोनदों माने दा एसे सिरियास जादों बाथ्राया नंगौ सिरियासआ लेट जाबाय सिरियास जानांगौ खामानिया थेवबो माने 11 जुलाइसिम जिहेथु जोंहा सम दं जि फिथाइ मोना मानो माने जुद्ध बायदि खामानिखौ जों माने मावनांगोन आरो वार लाइक मोनसे सिटुएसन जाबाय आरो जोंनि थाखाय बे दा थांनाय जानुवारि 26आव माने चिफ मिनिस्टार एनाउन्स खालामनायाथ' जास्ट माने पलिटिकेल मोनसे माबासो बेखौथ' आरो सिरियास लानांगौ खोथा गैया खिन्थु सिरियास लाग्राबो थाहैबाय दङ जाहैबाय जोंनाव बेखौ बाराद्राय बुंबा दा दायानो जागोनलाय खिन्थु नों साननानै नाय मोनसे आसामनि एसेम्बलि कनस्टिटिउयेन्सियावनो बर'फोरखौ जयै थाजानो बादों ट्राइबेलखौ जयै बर'खौ ज' मोनसे समस्तियाव थाजानो बादों बे सरकारा बे दैदेनगिरि बे माने कमिटियाव थानाय मानसिफ्रा नोंनो अबे 6 शिड्युल बायदि एरियाखौ माने उइदाउट कन्टिगुवास मेनटेन खालामना उइदाउट कन्टिगुवास बोरै खालामहरगोन दे हाउ इज इट पसिबल दिनै मोनसे समस्ति दानायावनो नै कन्टिगुवासनि बाथ्रा फैबाय आरो बे मोनसे एक्सट्रा एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप जागोन बे मोनसे माने 6 शिड्युलनि मोनसे डिस्ट्रिक्ट जागोन बे उइदाउट कन्टिगुवास बोरै जानो हागौ बे बाथ्राखौ जाय बुजिदों बिसोरथ' रोखा खिन्थु बुजियैफ्रासो नैबे बिटिआरनि माने एकर्डनि एन्टि बुंग्रा बेबायदि लागोन आरो खिन्थु रियेलिटिखौथ' बयबो मिथिलायगौ गोरोंफ्रा मिथिलायगौ रायजोफोरखौथ' नोङो इमसनेल मोनसे वेब खालामनानै फटका गावहोनो हागोन अमा देथारना जाहोनो हागोन खिन्थु माने माबाखौथ' नटिफाइखौथ' खालामनो हाया दिनै मानो होनबा बे हारसिं मावनो हानाय बेफार नङा बेखौ नांथारगोन मानो होनोबा नों गामिनि सासे गावबुराया बे माबाखौ मावनो गोनांबो जानो हागौ गामिनि लकेसनखौथ' बुंथारनांगोन दा गामिनि जेसेबां माबा होदों आं एंखोरबारिखौ मिन्थियो फालेंबारिखौ मिन्थियो खिन्थु एक्जेक्ट लकेसनखौ आं खिन्थानो हानाय नङा दा आं गामिनि नामखौ मिन्थियो नैबे ससेयाव होनना मिन्थियो अबे न'खरनिफ्राय अबे नगरसिम आलुफारा माने गाव पन्चायतखौ गामि पन्चायतखौ
खोलाहा अबे अबे गामिया माने उत्तर कलाबारिनि अबे गामिया बेंनानै दं आं एक्जेक्टलि बुंनो हायाबो जानो हागौ बै जायगानि मानसि नांगोन ना बे खामानियाव बै जायगानिथ' मानसिना नोंनि मेम'रेन्डामाव नोंनि अजर